खुलुमबाय रायजोफोर दाथ' आरो बिफां लाइफां गायनायनि बोथोर सफैबाय नङा होमबा लोगोफोर दा हाफोरखौहाय ओरैनो खालि दोनजा आरोना नोंथांनि हायावहाय बेबायदिनो बिफां लाइफां गायनानै लानांगौ हाफोरखौ दामि खालामना लानांगौ आरोखि ना ओमफ्राय लोगोसे नोंथाङा थाखा फैसाबो आरजिनो हागोन आरोखि ओमफ्राय दा आङो दंफैयो जाहैबाय चिरां जिल्ला आमटेका ग्रामफोरावहाय ब्रादार जे गयारि नार्सारियावहाय आरो दा बिथांनि जे गयारि नार्सारियावहाय मा बिफां फुलि मोननाय जायो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थालांगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना बेबायदिनो बिफां लाइफां जुदि फुलि नांगौब्ला जे गयारि नार्सारियाव फैनानै लांफैनो हागोन एभेलेबेल सफैनानै दं आरोखि ना ओरैहाय खैला मैला जानानै दावखोबोयोब्ला नैबेयावनो ओमफ्राय नै बैयो आमलायगुरि जाहैबाय नैबेयावनो कन्टेक्ट नाम्बारा आं एसे जुम होनानै देखायनि डाइरेक्ट कल खालामदो ओमफ्राय लांफैदो आरो नै बेनो कन्टेक्ट नाम्बारा मोननैबो दङ दा नै बेबायदि आरोखि जे गयारि नार्सारि दा मा फुलि मोनो बेयावहाय आं सिगांबो भिडिअ लाबोदोंमोन नै बेबायदिनो बिबारफोरबो मोनो आरोना ब्रादारा बे ओनसोलनि रोंखा राखा मानसिया एजुकेटेडबो दै ओमफ्राय ब्रादारा ओरैबायदि बेफोरबायदि खामानिखौहाय मावदों जोंनि ओनसोलावबो गोजोनथाव खौरां आरोखि ओमफ्राय दा आं ब्रादारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानोसै ब्रादार दा जेनेबा नोंथाङा दे आंखौ बेसिम लिंहरदों दा मा मेसेज हरनो गोसो आबादारिफोरनि थाखाय एबा बिफां गायगिरिफोरनि थाखाय दिनै आङो आदाखौहाय लिंहरनायनि जाहोना जाहैबाय माने आंनि नार्सारियावहाय मा बिफां लाइफांफोर दङ आं बेखौहाय माने मानसिफोरनि गेजेराव माने फोसावना होनाय आरोना बेनो गुबै थांखि आरो दा गय फुलिबोथ' मोनो ने बिराद मोजां गय फुलिबो मोनगोन माने लकेल गय फुलिबो दं ओमफ्राय हाइब्रिद सुमंला होनो जायखौ माने बेखौबो मोनगोन आरो हाइब्रिदखौबो नोंथांमोना फुलिखौबो नायनो हागोन माने हाइब्रिद फुलिया माबायदि जायो बेयो लकेलबो ने नैबे लकेल जाहैबाय नै बिराद मथा मथि आं बेखौहाय माने नैबे फिसा ओमफ्राय गिदिरखौबो आङो मथा मथि दिनैनि गेजेराव 950 दाल माने डिलिभारि खालामबाय आरो आच्छा बेबायदि ओमफ्राय नैबेयो सुमंला बिराद गिदिर दे नै मथा सुमंला नोंथांमोना सुमंला बिफां फुलि एबा हाइब्रिद गय बिफां फुलिखौ नांगौब्ला आंनाव कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन बेयो ओरैनो मिनिमाम बेसेबांसो बोसोरजोंहाय मोनो फिथाइखौ ओरैनो बियो 4-5 बोसोर बिनि गेजेराव मोनहैगोन आरो आच्छा दा बिदि आरोखि ओमफ्राय नैबे फानलु बिफाङा मा बिलाय बे फानलु बिफाङा न'आवनो गायनायनि बे ओमफ्राय नैबे दाथ' डिमान्डआ बिराद दङ लाल चन्दन माने बिनि डिमान्डआ बिराद आरो लाल चन्दनखौबो माने लाल चन्दन आरो बगा चन्दन बे मोननैखौबो नोंथांमोना सोरबाफोर नांगौ जायोबा माने आंनियाव फैनानै लांफैनो हागोन एभेलेबेल आरो गुबुन बिफांफोर दङ साप मेहरगुनि साल लालि आरो गाम्बारि माने गासिखौबो मोननो हागोन आरो नोंथांमोना माने लांफैयोबानो मोनगोन बेजों लोगोसे कक'आ बिफां फुलियाबो माने आंनियावहाय माने स्टकआव दंफैखायो माने सोरबाफोर कक'आ बिफां फुलि गायनो होननानैहाय गोसो जानानै दङबा नोंथांमोना आंनियावहाय माने फैनानै लांफैनो हागोन आरो ना कक'आ फुलिखौ नोंथांमोना नायनो हागोन कक'आ फुलिया माने स्टकआव दङ माने न'नि नार्सारियावहाय नोंथांमोना फैयोबानो माने गोसोबायदि बासिनानै लांनो हागोन आरो ना प्राइसआ माने गिदिर फिसा माने साइजनि सायावहाय दामखौ डिपेन्ड खालामगोन जिखि बिफां फुलि लाङा मानो कन्टेक्टनि गेजेरजों जागोन माने अर्डार होबाबो मोनगोन बे आरो दा हिसाब गैयै दङ नै जोबनो गैयै बेबायदि आरोखि बिनिफ्राय थाइजौआबो गोबां रोखोमनि दङ बानाना मेंग' मियाजाकी रेड फार्मार हानिडिउ आइभरि माने अल टाइम मेंग' माने गासैखौबो माने सोरनोबा जुदि नांगौबा आङो लाबोनानै होफैगोन आरो ओरैनो आङो मैया लायनो थांदोंमोन माने मैया सफैयासै माने दिनैनि गेजेराव सफैगोन आरो माखासे माला बेबायदि ओमफ्राय नै बैयो जेनेबा बे 3 बिफां नामा जेनेबा बियो नैबेयो माबा मा होनो बेखौ नासपुतिनि बे बिफाङा नासपुतिबो दं ने नासपुतिबो दङ ओमफ्राय नैबे जाहैबाय मेकाडामिया बादाम मेकाडामिया ओमफ्राय नैबे आपेल आरो हरमन 99 बियो माने गरमावहाय माने जोंनियावहाय सोलिगोन आरो बियो नैबे आपेल बिफां ओमफ्राय नैबे दालिम आरो
दालिम नैबे ओमफ्राय नैबियो फांसेल'सै रामबुटान माने मा बुस्थुलाय माने लिसु आरो लिसु रामबुटान माने सुमु जागोन गिदिर आरो ना बेबायदि ओमफ्रायो नैबेथ' स्टार फ्रुइट खामब्रेंगा जाहैबाय गोदै जागोन आरो खामब्रेंगाया ओमफ्रायो सुमफ्रामा मोननै भेराइटिसनि दङ रेड डायमन्ड दं आरो पिंक दं आरो हाइब्रिद सुमफ्रामा लांफैनो हागोन नैबेयो रेड डायमन्ड जागोन बे आरो पिंकबो दङ ओमफ्राय नैबे वाटार आपेल आच्छा दा जोंनि हाफ्रावबोथ' बेफोरो जाजोबखायो माने जों गायनांगौल' आरोखि गायियावसो दा नैबेथ' लिसु जाहैबाय हाइब्रिदानो ओमफ्रायो नैबेयो जाहैबाय सिकु होनो ओमफ्राय नैबेयो माबा नागपुर अरेन्ज माने स्लिम जागोन आरोना बिनि फिथाइया माने बाजाराव जिबायदि फानो बे आरोना नागपुर अरेन्ज होनो दा नानानथा रोखोमनि बिफां आरो एभेलेबेल कमला मोनगोन ओमफ्रायो माबा दङ कागजि लेबु गला बेखौबो मोनगोन आरो ओमफ्राय बिदिनो खान्थाल बार'मासिया खान्थाल ओमफ्राय गंगार थाइसेब हाइब्रिद मोनगोन बैग्रियाबो मोनगोन आरोना बैग्रिया मोननै भेराइटिसनि दङ मिस इन्डिया आरो बल सुन्दुरि जोंनियावहाय माने मार्केट बा कमार्शियेल खालामनो थाखाय बल सुन्दुरिया माने मोजां आरो बल सुन्दुरिजों मिस इन्डियाजों बेबायदि बिनिफ्राय दङ माने हाइब्रिद पापाया मुदुमफुल दङ ओमफ्राय माखासे सिनारिफोर दङ नोंथांमोना सिनारिफोरबो न'आवहाय साजायनो गोसो दङब्ला बा स्कुल बा बबेबा अफिसावहाय साजायनो माबायोबा नोंथांमोना अर्डार होनानैहाय लांफैनो हागोन आरोना नैबे सिनारिफोरखौहाय लांफैनो हागोन बेजों लोगोसे माखासे सिनारि न'आव साजायग्राफोर दङ एभेलेबेल आरो फुलफोरबो दङ आरोना फुलफोरबो नोंथांमोना नांगौबा माने लांफैनो हागोन आरोना दे दा गोजोननाय थाबाय नोंथांमोना बे ब्रादारजों डाइरेक्ट जगाजग लादो ओमफ्राय नानानथा रोखोमै नोंथांनो मा नांगौ बेखौहाय जगाजग खालामनानैहाय दाम दरफ्राथ' कन्टेक्टनि गेजेरजों जालायखायो दा लांफैनो हागोन आरोखि दा गोजोननाय थाबाय ब्रादार बेखिनिखौहाय जोंनि ओनसोलनि जानानैहाय जायगायावनो मावनानै बेबायदि नार्सारिफोरखौहाय मोनहोनो हानायनि थाखाय दा बयबो आबादारिफोरा खेथि मावनो गोसोब्लाबो बिफां लाइफां गायनो लांफैनो हागोन आरोखि गोसोबायदि माने नायनानै लांफैनो हागोन आरो मा नांगौ अर्डार खालामबानो आङो लाबोना होफैगोन आरो गोजोननाय थाबाय थेंक इउ